Hello guys, good morning from Tezpur. Time जाबाय दा 5:12 जाबाय ओमफ्राय दिनै डेटआ 16 ओमफ्राय जोङो दिनै तेजपुरनिफ्राय शिबसागराव लासि आवगायलांसै आरोना ओमफ्राय जों नै बेवहायनो थादोंमोन बेवहाय रैमालादाया थायो। स' गाइस जोङो दा थांनोसै इनिफ्राय पुरा ओरै थांनानै इथिं हाबैनोसै पुरा थांबाय थानोसै आरो। स' गाइस जोङो नै ओंखारलांबाय बेनिफ्राय ब्र' शिबसागर स' गाइस जों जों दाख्लै इथिंनो फैदोंमोन ओमफ्राय जों दा इथिं सिदा होलांनोसै आरोना बरियानो। स' गाइस नोंथांमोना नायबाय दा भिडिअखौ मोजां भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना शिबसागरनि। स' गाइस दा पेट्रल फिल आप खालामदो आंनिया ना गाइस जोबाखै नै मोनसे स्टिकल' जोब्बाय आंनिया 200 र' बेसे सालायदो नायनि ट्रिपआव जोङो 250.3 सालायबाय 250.3 सालायबाय ओमफ्राय गाइस आंनिया मोनसेल' स्टिक जोब्बाय आंनिया बेबिया हिट खालै माइलेज होखायो पुरा हिटनि थाव जाखायानो माने 50 गाहाम होखायो माइलेजआ टेनसन गैया माने। ओमफ्राय ब्रमोना फिल आप खालामदो ओमफ्राय दा जों शिबसागर एसे थाबनो ओंखारबावनाय प्लेनमोन ओमफ्राय जाखायोना माबा माबि बेगफोर खानायाव इयाव एसे लेट जाबाय। नोंथांमोना डेन्जार हिट मोनसे लामा नुसिगोन दसे धैर्य हर। थ' गाइस नोंथांमोना आं दानि होनखादोंमोन ना बरिया हिट लामा देखायगोन। स' गाइस नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजों मेगन बेखेवनानै नायदो बरिया हिटखा ओइनो बैथिं हाजोबो दं बरिया हिटनि। Guys, look at the view, man. Denjar naik guys. Bे जायगानि नामखौ फावरागुरि होनो आरोना बे ब्रह्मपुत्र दैमा ओमफ्राय ब्रह्मपुत्रनि सायाव नैबे दालां denjar। स' गाइस जों दा जेसेबां माने लामा मोनबोदों इथिंजाय लामाफोरखौ मोजांखौनो मोनबोदों आरोना गाइस बरियानो माने आरो दा फुंदो एसे खालिबो लामाया ओंखायनो एसे स्पिडाव थांगासिनो एसे गोजानबो जायो नालाय। स' गाइस नै दा जों बेवहाय काजिरङायाव इन्टार खालामनोसै बेनिफ्राय जरहाटआ 131 किल'मिटार दं ओमफ्राय डिब्रुगड़आ 242 किल'मिटार दं टाइम बर्डआव लिरनाय दं बेखौसो दा आङो। स' काजिरङा मोनबाय जों दा। स' गाइस नोंथांमोना जिथु हाग्राबारि नुबाय थादों बेनो जाबाय काजिरङा नेशनेल पार्क ओमफ्राय जों नैबे हाग्राबारिनि गेजेरनो सालायलांगासिनो आरोना पुरा फिल लायै थांगासिनो बरिया हिटखा जायगायाबो बिराद थान्दाखा आरोना गाइस बरिया थान्दा। गाइस डेन्जार गोजौ होनदों बोरैबा गोलैफ्लांबायना सेस लामाया डेन्जार आरोना गाइस एकदम बारे माने बेबायदियाव हराव हारसिं सोरबाफोरनि हारबा फै आरोना चेलेन्ज लानानै खिन्थु डेन्जार आरोना बया गिथावथाव जाखागोन हराव दा खिन्थु दाबो हारसिंबा गिथावथाव मोनगोनानो माने एनिमेल्सफोर फैबाय थायोना थेवबो गाइस बया नोंथांमोना बेलेग गोजानाव बेरायनो थांस्लायस्लाय जोंनि आसामावनो बहुत जायगा दं आरोना नैफोरखिथ' जोंनि साइडनिफोरा फैनायानो जाया बारा खिन्थु फैनांगौ आरोना नैथिंबो बिराद हिट जायगा दं नायफैनांगौ
आरो गाइस आं आंनि भइसखौ डाबिंसो खालामना होदो बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय गाइस माने माइक गैयाना ओंखायनो भिडिअ खालामखानायखौ क्लिपखौ थुयालासिनो लादो गाइस नै दुरबिनजों नायनि मा नुयो गाइस डेन्जार गोदोर नुयो आरो ना वाह मालाय गोजोमगासिनो थान्दा दैया साफा जानायबा दुगैलांनो हाजोबो गाइस नोंथांमोना फैबा बेखिनियाव लाखिनानै बरिया नायलाङो आरो ना बेयाव एनिमेल्सफोर दोङो ओइनो मैसो मानसिमानि दोङो गान्दाबो दों खोमा मासे ओइयो ओमफ्राय फैबा नोंथांमोना लाखियो आरो बेखौ जायबा भारा होयो बेबो बर' मानसियानो आरो ना नोंथांमोना फैबाथाय बरियानो ला थ' जों सालोंनि स' गाइस जोङो बरिया नांदो आरो ना इयाव फैनानै ओमफ्राय नैयाव आदामोन दङ माने आदाया बर'आनो आरो ना ओमफ्राय बेयावनो थायो आदामोना नोंथांमोना फैबाथाय नै लामा जिङावनो दखान होखायो नोंथांमोना नुखागोन पुरा नै हाबबानो जाबाय आरो ना बेफोरबायदि जिहेतु बर' नालाय गोजान जायगायाव बेफोरबायदि निजा मानसि लोगो मोनबा गोसोफोरा सान्थि नाङो आरो जों सानाखैमोन इथिं बर' मोनगोन होननानै खसा सानमाराखैमोन खिन्थु दं आरो ना इथिंबो आरो दंबावो बेसेबांबा होनदोंमोनलै दारा केमांगसिल बड' फेमिलि 36 घरफोर 36 न'खर दं आरो ना इयाव बर' मानसि जों सानाखैमोन बर' मानसि दं होननानै ने ओमफ्राय खिन्थु दं आरो ना नोंथांमोना नै दादानियाव हाबलांबानो जाबाय साहा लोंबाय बेयाव आदानि दखानाव ओमफ्राय जों दा आग बारायलायबाय ओरैनो ओमफ्राय दा थांबाय थानोसै बेयाव लामाखै जेनथेखाय थांबाय थानोसै बारा क्लिक लानो हानाय नङा माने गाइस जोङो नुमुलिगोर बारबोबाय ओमफ्राय नुमुलिगोर बारबोनानै बेयाव दसे सुसु ब्रेक लादोंमोन गाइस गरम गारजोब्बाय नै गाइस बरियानो मार ब्लां गुवार खालामया नै थाबाय लथा बया गोजां बाल मार थान्दा नायखि थान्दाथार देनजार थान्दा बिथिं मा होनो थान्दा आरोना माने सान्दुङानो गैया दहाय फुङावथ' अखासो खोरोमबायदोंमोन माने आपारखाय थान्दा जायो खोमा गुदुं जायो खोमा दे बिदिब्ला गाइस ग'फ्रा चार्जखौ काजिरङायाव अन खालामाखैबाबो हारसिंनो जाजोबदो मा जादों मिथिया आरो देनजार चार्ज जायो बेखिनियाव माने जायगाया गुसुखाय ओमफ्राय दे गाइस मोनैबा देखायहैसिगोन आरो ना बरियानो शिबसागर डिस्ट्रिक्टआव मोनफैबाय ओमफ्राय मेन टाउना 23 किल'मिटारसो दंबावो ओमफ्राय नायनोसै मा जायगा बेरायनो हायो मा नायनो हायो घरा बन्द नो गाइस बाकी बेलेगफोरा बन्द नंगौना नङा मिथिला आरो बन्दबाथ' बाहेरनिफ्रायनो नाय थांनांसिगोन उपायथ' गैला दानिया बेनिफ्रायनो नायदो नोंथांमोना बरियानो नैला जेबो गैखाया दे सिङाव बेखिनियानोल'सो गाइस नोंथांमोना सोरबा मिथिखागौबो जानो हागौ नै दलङा माने इथियोमोन आरोना नैयो नाव फैबाथाय ओरै थिखां जायोमोन दलङा लण्डन ब्रिज बायदि राइम्स दंमोन ना लण्डन ब्रिज लण्डन ब्रिज ओरै गुमनि थिखां फैनाय दलङा बिदि थिखां जायोमोन आरोना इनिया खिन्थु दा गैला आगोलनि दिनाव बानायदोंमोन आरोना माने ब्रिटिशफोरा बानायनायनि दलङा थ' गाइस जोङो रुमखौ मोनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै जोंनि रुमा माबायदि खाथियावनो दं
माने बाइक बेयाव पार्किं खालामदोंमोन ओमफ्राय नागिरहैदोंमोन बया गारि फैबाय थायोलै लामाया फिसाथार ओमफ्राय गारिया बया थ' गाइस नै आरोना जोंनि माने जों जि हटेलाव थागोन बियो हटेल आरियान दसे उनाव मोजाङै देखायगासिनो ओमफ्राय नै जोंना हटेलनि मालिका बेनो ओमफ्राय जों गारिखौ पार्किं खालामनोसै बरियानो बेयावनो थ' गाइस नै ना जोंनिया हटेला नैनो आरोना बेयाव नामाव लिरनाय दं नोंथांमोना नुदों हटेल आरियान लिरनाय दं खानायफोराबो ओमफ्राय जों थांगासिनो बरियानो ओमफ्राय नैयाव काउन्टार दङ नोंथांमोना फैबा खोमसि खोमसि गाइस आन्धेरा कायम रहे शक्तिमान नोंथांमोननो आं जोंनि रुमखौ देखायनोसै नै ला गाइस बरिया लेबु लेबु बिसिनाखौ मोनलायबाय लेबु लेबु बिसिनाखौ मोनलायबाय माबायदि अबस्थाया गाबोन खालामनोसै नामा भिडिअ दिनै उन्दुनोसै खोमा दे होमबाना गाइस नोंथांमोना बेलेग एपिसदाव नुगोन दे माबाखौ इनिखौ जायगाफोरखौ बेपारि फाथाय बेपारि शिबसागर सारियालि नाय आंनो मा गिफ्ट हरो लामायाव डेटल गाइस डेटल दे बिदिबा गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाखिबाय बाय बाय नेक्स्ट एपिसदाव लोगो मोनलायगोन बाय बाय जय बर'